बड'लेण्डनि सिङाव थानाय बाक्सा जिल्ला ट्राइबेल संघनि जेराव मावख' न' दं बे मावख' न'आ मुसलपुरनि देवजरा दैसानिफ्राय जागायनानै सोनाबहा थानाय गासै 1 बिगा 1 गथा हायानो ट्राइबेल संघनि मुङाव दङ आरो बे हाया ट्राइबेल संघजों खाजोना होनानै लाखाजानाय हा। बे हाखौ ट्राइबेल संघआ ट्राइबेल माहारिनि थाखाय खामानि मावनायाव मोजां जानायनि थाखाय गासै मावख' न'खौनो बेवहाय गुदि हमनानै बे मावख' न'निफ्रायनो ट्राइबेल माहारिफोरनि थाखाय गासै मोनथायनि एबा संरैखानि खामानि मावनो थाखाय बिथांमोना सानफ्रोमबो बेवहाय बेवालि सोंनाय जायो आरो बेवहायनो बिथांमोना थानानै ट्राइबेल माहारिनि मोनथायफोरनि बाथ्राखौ सावरायनाय जायो आरो मोनथायनि थाखाय जि फोरमानलाइ बे फोरमानलाइखौ बे मावख'निफ्रायनो होनाय जायो आरो बेवहाय गासै ट्राइबेल माहारिनि थाखाय जौगानाय दावगानाय बेनि थाखाय साननाय हनाय खालामनाय जायो आरो खामानि मावनो थाखाय बिथांमोना बेनिफ्रायनो थुलुंगाखांनाय मोनो आरो बे थुलुंगाखांनायजोंनो बिथांमोना दिनैसिम ट्राइबेल माहारिनि मोनथायनि थाखाय खामानि मावगासिनो थानायखौ जों नुनो मोननाय जादों आरो बे ट्राइबेल माहारिनि थाखाय मावनो लानाय ट्राइबेल संघनि जेराव मावख' न' दङ बे मावख' न'खौ हमथानानै दोननांगौनि थाखाय बे ट्राइबेल संघनि बेंखनथायखौ बिथांमोना दिनै सिमा होनाय जादों आरो बे सिमानि गेजेरावनो बिथांमोना ट्राइबेल माहारिनि थाखाय खामानि मावनो आखायाव लादों आरो बे आखायाव लानायखौ बिथांमोना बेवहायनो फोरमायनानै दोननो नाजादों।